लोगोफोर ओरैबायदि बरिया नै जिरायनानै थानो सियारा न'नि लांगोना बिफां सायाफ्रावबो बिदि खालामनानै दोन ओरैबायदि उन्दुनो बरिया। जा रोङा औवाखौनो बेखारावसो गारो। ओजों नै औवाया बेसेबां ओरैजों दामि मोनसेबो बेखारावनो बाहाया। मोजां थिगानो दं। दा र' मोनसे आलदायाव थांबावनोसै, बिनिफ्राय ओंखारनोसै। बाव जाथ'लायबाय, आलदाखौ देखायनोसैलाय। माबायदि साजायो औवाजोंनो। आलदा जायगायाव दा नै आवगायलायबाय। ओरैबायदि लबार बागान आरो ओरैबायदि समायना जायगालै। हाबाब हाबाब न'खर न'खरावनो गावबा गावनि हायावनो पार्क खालामना दोननानै एन्ट्रि फिस 10 थाखा पार पार्सन बेबायदि। बेम्बु पार्क र' देखायनोसैलाय आं आलदाखौ। नायदो न' पार्किं बेम्बु पार्क। नायदो माया जायगाफ्रा ओरैबायदि स्टेन्डार्ड। ओमफ्राय गावबा गावनि न'नि हानि जायगायावनो बे स्टाइल खालामना दोनो। थाखाबो इनकाम जाबाय नै बिराद मोजां। ओमफ्राय सिंफ्राव दखान थाखागोन। जायगाफ्रा ओरैबायदि समायना, बयबो बेरायफैयो बिराद मोजां। नायदो नै आरो मोनाबाथ' लाइट जोंजोबबावोसोबाव। ओरैनो नायदो आरो हरै सिङाव दंबावो। ओइ बेनोसै जायगाफ्रा। गोजौआव देखायबावनोसै आं। ओरैबायदि हाब बेफोरबो समायना समायनाथार। फ्लावार गार्डेन। नायदो ओरैबायदि समायना फुल बागान। बे बुस्थुखौ फानो नामा? ए मोजांथार, बायनाबो लांनो हागोन बेरायफैनायजों लोगोसे। मोजां मोजांथार फुलफ्राबो। जायगाफ्रानो बे फिल्डआवनो गारिखौ पार्किं खालामनानै बिनिफ्रायनो थाबायनानै सिं सिं बेरायहैनांगौ। सिङावथ' सोनो मोना जाहैबाय। लामाफ्राबो स्टेन्डार्डखा, जेरै थां बेजोंबो साफा नुजोबगोन। बै फोथाराव लाजायोना। नै बावनो मोजां हनै। ए नैबे लामाजों लाजायो। फोथारावबो मोजां। नायदो जायगाफ्रा एसे। दै बेयो बारा मिथिजोबा, बेयो खोन्था रोङा। ओरै लबार बागानजोब सेस ओरै। 5टासिम थानो मोनगोन। हाखर। लबार बागानजोब ओरै। बेजोंहाय दंबावगोनलै नै माबा दं, ब्लेसिं गार्डेन दं ओरैहाय। औ ओरैहाय थागोन, ओरै दं। हो? होमबा ओरै जेबो गैलादां। जोंना गैयालै। साहासो आन्थि, साहा ब हा साहा जायोनो। लाबोबाय बानलु थबथा लाबोबाय। लाल चाह बो बनाई दिया। लाल साहा साबसिन लोङो। 8000 स्टेप थाबायबाय आं। 8000 स्टेप। साक्सेस खालामसै। औ गोथां ओंखारखाबाय। ग्रिन सिगनेल होबाय होनदा। 8000 सानसेयाव मानसिया 5000 थाबायनांगौ नालाय। होमबा जों रासिन हरसै। रेकर्ड दिनै मिथिबाय। मेंग्लिजोब्बाय। मा होनो दे बेखौ? हांसो गारामा। माबा बोरै गलदङा ना? लाल साहा सोर सोर लोङो? औ आं लाल साहा लोंसै। मथर लाल साहा। आंखौ लाफानाया फैसा होआबासो। हा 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 मा होनदों? गामि सिं सिं नायदिंजोबखांबाय जोंहा। ओमफ्राय दा जोब्बाय, नायदिंजोबनानै थांफिननो थाखाय फैफिनजोब्बाय दा बेरायखांनानै। मोजां, बिराद मोजां मोजां जायगा नुबोबाय। आरो जायगायाथ' गासिबो क्लिन जोबखा। आरो न'खरफा न'खरफायावनो पार्ट खालामना लायो। ओमफ्राय सासेयाव 10 थाखा एन्ट्रि फिस। बिराद मोजां। ओमफ्राय जाय जाय फैयाखै नायनो, नायफै गामि एरियाखौ, बिराद मोजां। जोंबो दिनै एक्सपिरियेन्स लाफैबाय नायफैनानै। गासिबो क्लिन जोब, मोनसेबो लामायावनो दाखोर नुवा, डास्टबिन दोनजोबखायो। ओरैबायदि मोजां गामि एरियायाव बेफोरबायदि खालामनानै दोननो रोङोबा बिराद साखोन सिखोन मोजां जागोन। दा थांफिननो ओंखारफिनबाय जोङो लोगोफोर। जावग्राया लाबोबाय दा। ओमफ्राय गासिबो एक्सपिरियेन्सथ' मोनफैजोबखाबाय नायनानै। ओमफ्राय औ दा ओमफ्राय मा बुंनो सानो बिथाङा? ओरैनोथ' माने जोङो आं माने नुदोंसोमोन इउटुबाव माने क्लिनेस्ट भिलेज अफ आसामनि माने क्लिनेस्ट भिलेज होननानै दा माने फैनानै बेयाव माने नुफैनानै मेगनजों नुफैनानै ओरैबायदि मोजां मोनदों आरोखि माने बिसोरो ओरैबायदि मोजां डेभेलप बुंजागोन आरोखि माने गावबा गाव पार्सनेल न'आवनो माने बिसोरो ओरैबायदि मोजां मोजां माने गार्डेन साजायनानै लादों, गार्डेन बानायनानै लादों। गासिबो बिसोरो मा आर्टिफिसियेल आरोखि मिथिबाय, बिसोरो बाजारनिफ्राय बायनाय नंबावासो मुवाफ्राबो औवाजोंनो ओरैबायदि साजायजोबदों बिसोरो, ब्रिज बानायनाय मा बानायनाय बेफोरबायदि आलदा मोनो आरोखि, बिराद मोजां मोनदों आरोखि फरायनानै। गोसोखौथ' मोजां मोनफैखाबाय फैनानै, आंबो बिराद मोजां मोनबाय जायगाफोरखौबो। ओरैनो माने बिसोरनि जायगायाबो प्लेन नङा, माने गोजौ गायानो हाखौ नायोबा बिसोरना माने ओरैबायदि जाथावथावै आरोखि मिथिबाय। हाया माने ओरैबायदि गोरा, ओरैबायदि हालामाटानि माने बांद्राय मोजां नङा, खिन्थु ओरैबायदि मोजां खालामनो रोंदों आरोखि बिसोरो बिदिखौनो, बिराद मोजां आरोखि। नायफैदो नायफै, जोंबो दिनै नायफैनानै बिराद गोसोखौ मोजां मोनबाय। औवाजोंनो खालामजोबलायलायनाय गासिबो, मोनसेबो बायनानै खालामनाय गैया, खालि दुरुंखौल' बायनांगौ ना, दुरुंखौल' बिराद मोजां। ओरैनो गासिबो ओंखारजोबखाबाय।